हेलौ लोगोफोर माबोरै दं नोंथांमोनहा गासैबो आंबो मोजाङै दं ओमफ्राय दिनै मोनसे गोदान ब्लग लानानै नोंथांमोननि सेराव नुजाफैबाय आरोना बे ब्लगानो जाहैगोन आंनि फिसा मन्दिर आरो फैदो बिदिब्ला जोङो नायहैलांसै तो चलिए आइए मेरे साथ एक साथ चल के देखेंगे तो वीडियो को शुरू करते हैं आ जाओ तो नैबेनो लोगोफोर आंनि फिसा मन्दिरानो ओरै साइडजों देखायबाय आङो एसे ओमफ्राय डिजाइननि बाख्लाया नैबेनिमोन बै साथारनिया नैबेनो आरो लोगोफोर माबायदि नुदों नोंथांमोना कमेन्टआव लिरनानै एसे खोन्थाहरदो। अगर मेरे चैनल में कोई नया आए है तो फ्रेंड करके जाओ, मुझे भी अच्छा लगेगा। कमेंट बॉक्स में कमेंट करके जाओ और हम कमेंट देख के आपको बैक करके फ्रेंड करेगा। देखिए मेरा छोटा सा टेम्पल आपको कैसा लगा कमेंट बॉक्स में कमेंट करके कुछ बोलो। अगर अच्छा लगा है तो लाइक शेयर and subscribe my channel please। तो आइए देखते हैं चलकर फैदो लोगोफोर माबायदि गाहायाव नायहैनोसै जोंहानि मन्दिरखौ माबायदि खालामदों नायहैनोसै। ओरैनोथ' जेबो डिजाइन होआखै सादा सिदा खालामदों मन्दिरावलाय आरो माथो डिजाइन नांनांगौ इसोरखौ जोंनो गाबज्रिनोल'सो खुलुमनोल'सो मोनसे जायगा नांगौ ना बेनिखायनो आरो मा डिजाइन नांलायगौ थ' बेनो आरो लोगोफोर नायलांदो फैदो माबायदि नुखो नोंथांमोनाबो कमेन्ट बक्सआव कमेन्टआव खोन्थाहरदो मोजां नुदोंब्ला लाइक शेयर साबस्क्राइब खालामनो हादो अननानै आरो चेनेलाव जाय गोदान फैदों अननानै नोंसोरबो लोगो खालामनानै गालां आंबो लोगो खालामहरफिनगोन आङो कमेन्ट नुबानो लोगो खालामफिनखायो थ' अननानै लोगो खालामनानै गालां गावजों गाव सापर्ट खालामलाय थ' बेनो आरो जोंहानि मन्दिर फिसा खालामनाया मोजां मोनदोंब्ला शेयार खालामना हो बेनो आरो जेबो डिजाइन गैया जेरावबो थांनो मोना नालाय न'नि ब्लगखौनो दिनै लाबोनोसै आं होननानै लानानै फैबाय आरो आं नोंसिनि सिगाङावहाय सिम्पल सादा सिदा न' डिजाइन मिस्ट्रिफोरा फैथ'वाखै दामानि मानोबा फैथ'वाखैथाय एसे गावस्राबो न'फोराव बेस्थ' जादों खोमा थ' बेनोमोन लोगोफोर नोंसोरजों शेयार खालामनो होननानै साननानै थानाया आङो आरो भिडिअखौ जोबजासे नायलांगोन होननानै आसा खालामबाय आरो नायलांदो अननानै गावजों गाव सापर्ट खालामलायदो दे बिदिब्ला सनाफोर भिडिअखौ आं बावनो एन्ड खालामनोसै स' बाय बाय थेंक इउ फर वाचिं माय भिडिअ